गोजौजों गाखोबाय नै सिनारिया थांगासिनो नै मानखौ मोननो हायाखै गारिया लडखौ लानानै दलं गोजौनिफ्राय साफाय हरनाय नै लामाया बेसे गोथौ सिनारिया बिराद मोजांखा नालाय ब्रिज सायाव गाखोबाय माने गारि थांलायबाय माने नै माथो ट्रेन साइथिं गारिजोंसो दङ नै ट्रेना नै थाङो नै बिथिं बारलाङो नै कन्याकुमारिनिफ्राय फैनानै ओरै बारलाङो आरो ट्रेना ट्रेन साइथिं दंलायबावो न'खाय बेनो होनबा ट्रेन लामाया थाबाय नै कम्पानिफ्रा दं माथो दिनैसो फैदोंना बेजों फैनो मोनथाराखैमोन कम्पानिफ्रा दं बेजों लामाफ्रा न'फोरखौ बिराद मोजां मोजां नुयो न'खा तिरुगुरि नागिरकुइलाबो नागिरकुइल थांनो हायो माथो नागिरकुइल जाना थांसिगोन नागिरकुइल जाबाय आरो ओरै थांबाय नै नागिरकुइल बेयाव ओंखारफैनांगौ होनदों आरो जोङो जेनेबा मालिकआ खोन्थाहरनाय बायदिबा नै बेयाव ओंखारफैनांगौ बेनिफ्राय गारि गाखोनानै थांनांगौ आरो मा जायगा होनोमोन दा बे जायगाखौ मिथियाबा मेन बेसो औ बे जायगाखौनो बे जायगाखौ मोननांगौ सबखौनो बिरियानि नांगौ नै बिरियानि हाब जानो नै गावनफ्रा जि मोजां मोजां साइजनि नै ओरै थांबाय एबार लागाव बाथ्रा नङा गोसोआवथ' लागोन र' नामखौ मोनाखैबा माजोंबा ओंखारफैगोन दा ओरै नै 66आव नै जोंनिथिं थांग्राया नामा अबे ओइ नै हाथि मेरा साथि नुबाय नै नुदा नुबाय नै हाथि मेरा साथि बिराद साइजलै माने बिराद बरिया नुबाय ना साइजथार माथो लाखिबावबायसो नामा जोंनालाय ओरै थाव सोसिगोन जोंना नै जाबाय बेयाव दोननोसै दसे सम नैबे लामाजों थांगोन आरो जों ना